Orang tabung, dia mesti kena lagi. Ya kan, kakak kaji deh. Kamu kan di luar ini kata, langsung lagi ya. Lagi. Parli. जों दिनै मंगलसरी शिव मन्दिरनि इंगै जों दिनै अर बग्रानि दै दलजाक जे देबिन मुरासिनि दैयै अ हा मानानि बागै जे सबा सलि दंमानि जे बर दिलुआव थाङो जे ताबो अक खलाय दंमानि ताम होनाय बन बिनि बागै जों दिनै दल खालायो दिनै मंगलसरी शिव मन्दिर जों दल के बिनि बागै सुरि लाखिया दिनै हा मानानि बागै ताम होनाय जे जों मोदायनिखायनो दियाय मानि ब यागं तिसिलि खावैनाय जाया नोंया खायनाय अग माइखेरै थैबु दै थाइया खायो मा जाया मानिया खायो जे बर अ हानि बागै सबानि बागै खालाय दं मानि बंनि बागै जों दिनै मोदायरं थानि मगल मुक्ति खिखलाय सानो या बुजा थांमानि या बुजा ताकि फिलतो मोदायरं थानि या फारजाक मरनाय रैया बनाय सायमानाय जों जाया नोंया खायो बंनो लगिरि मे फानो रां पैसा सुबाय माया फानो जों बोखाबाय बंनो लगिरि दङ मोदायथनि सानै दङ बर जय फायदों जोंनो हामबाय सिनि मंगलेश्वरीनि मन्दिरनि हजे जों भगबाननो दुआयै आमा बाबानो थैयै जों बुबुगरानि बागै हरबाय सालबाय सुरिबो दङ सानै दङ सिनि
하만 타이버 산전 산하 탕디니 약 북사보 딱 필요 없던 hunoi जों 소리를 정라요 위에 정라요 그러니까 जों 깹니 바그야 지니 하노만한 바그 버럭 데빈 무라싱버 빈럭인 탕고 부부그라니 럭이 그러니까 뭐 자연능 약할라이 탕가 데빈 무라싱버 지니 한 바그 뭐 사중이 바그야 능는 너고 뚱뚱 클라이 추정고 그러니까 뭐라 약공바 힘이 탕고 부부그라고 탕고 라이슈시 골말이야 부부그라카이 그러니까 생카바 너고 똥도 셔봐 먹어봐나 심판 소리 라야는 흔히싱 마비야요다 자티 석라요 이거는 말이라요 먹어봐나 말이라요 이거는 저이 클라이르디 진 부부그라나 저이 클라이디 데비무라싱는 저이 클라이디 약 복사 딱히 필요디 니 먹어봐나 성 산호 진에 어버 꾸누야 성 파티부야 띵 사티부야 성 파티부 나른야 꾸누부 사나른야 성 Enggak, sudah bawa mana sana ya, bubu kerani bagi sana, debi murah sih bagi sana, asli.